बलाइके हामबाय दिनै सिनि तिप्रासा हामख्लायनि बागै जों जरा जराबो सालायो सिनि ससियेल मीडिया बलाइ सोसाइटीनि बागै इम्पोर्टेंट आपनो बेस खलायै सिनि 2018 गवर्नमेंट चेंज संमानि लगे लगेनो सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर फॉर्मर चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देव बिनि पीरियड बिनि प्रेजेंस सिनि खुमलुंगनि TTADC त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि एरिया न बेस खलायै ते सारा त्रिपुरानि तिप्रासानि बागै कायसा प्लेटफॉर्म परमानेंट प्लेटफॉर्म संसावै रिजाखा 2021 नि 5 तारिख मार्च और जागावा तिप्रासा प्रेस क्लब अंशितों नै स्टेट गवर्नमेंट नि बिसिंथि खलायै आपनो इनोग्रेट खलाय रिजाकमानि हुआ जों तिनि नुखा प्राय 2021 संख्या ताबुक 2023 प्राय 2-3 years कसामा जावो ऑलरेडी लाई थांका ताबुक खना बरंगने परमानेंट तमेहिन लोकेशन ताबुक रिजागियाखो इनका आबनो खनाबै तिने आं साकबाय थां सिनि खरांनि चीफ सिनि दारनजित बर्मा तेबोनि टीम्स बाय खलायै फाय खुमलुंग विजिट खलायफैका ते आरो सिनि ओल्ड बिल्डिंग दंगो अब बेलायखनो खूब गाहाम फातारतै नायखांखांखाय खूब नायथावथाव बिल्डिं कतर किन्तु बिसिङा थांनाय हाबै नायखांखाय मुंसाफानो गोरै काय अब बरकनो आरो जागावनो टेम्परारि शिफ्ट खलायतन माने हायपना ताबुक सिनि एडीसी सिनि बुबाग्रानि लीडरशिप एडीसी प्रशासन कताल सलायजाक माने बिसिंग बरक ताबुक खना आरो जागाव परमानेंट सेटलमेंट जायखौ रिजाकनाय ऑन द प्रोसेस आबनि बिसिङा दाक्ति खलायनो खलायनानै अंथं होनाय आं तिनि स्पेशली आनि व्यक्तिगत भाबे 5 विजिट खलायै नुखा बरबाय कक सलायका बुबाग्राबाय कक सलायनाय अ मेटर नतयै कारण सिनि तिप्रासानि बागै कैसा अब खूब इम्पोर्टेंट जिनिस निनि सोशल मीडिया आबनो जों बेस खलाय आबनो इम्पोर्टेंट खलायनो जों तिनि से पर्यन्तसो जरा सपायो कारण आबो सिनि डेमोक्रेसी नि अंडर हंकांका जों फोर्थ पिलर हिसाबै जों बरंनो बेस खलाय जों बरकनो इम्पोर्टेंट रही सामंतांगो कारण जे कोनो व्यक्ति जे कोनो एलाका जे कोनो सोसाइटी जे कोनो कम्युनिटी जे कोनो दफा बजदि पुछगो कानानि थांकांकांकाय सिनि मीडिया रकनि भूमिका बेलाय इम्पोर्टेंट आ मीडिया रकनि बागै ताबुक जों बेलायकै एप्रिशिएट मा खलायो बेलायकै हामबाय मारो सिनि तिप्रासा मीडिया सोसाइटी दंनाय रकनो जरा यूट्यूबर दंनाय रक जरा प्रिंट मीडिया दंनाय रक जरा निने कबांना जानि जा जे चुंमा जरातिखै जरा सोशल मीडिया सामंग तांनाय रकना आं बेलायकै हामबाय मारो आसो जराबा सिसावै फायमाने बागै ताबुक नगा आसुबैफोरनो सोशल मीडिया नि सामंग तांगो कामिवा आसुबैफोरनो सोशल मीडिया नि सामंग तांगो आबनो ओवरऑल जतनो थांसा खलाय कैसा क्लब बरना कैसा परमानेंट ऑफिस नानि बागै आबो चिनि जरा गवर्नमेंट तंनाय रक जरा अथॉरिटी नि क्षमतावा आसुबै तंनाय रक बरंनि मास बि आबनो इम्पोर्टेंट बरकनो प्रोवाइड खायनानि नांगो आबनि बागै जों बेलायकै हामबाय मारो सिनि सरकारनि जराव जों बरंना प्रायोरिटी रवै जों बरकना सिक्योरिटी रवै कैसा तिप्रासानि प्रेस मीडिया अंगथं कैसा तिप्रासानि प्रेस क्लब अंगथं कैसा तिप्रासानि प्रेस क्लब नि कैसा प्लेटफॉर्म अंगथं आबनो सिनि गवर्नमेंट नो बरकना प्रायोरिटी रवै आसो जरा बरक ताबुक सामंताङै दङ बस गांगा बरंनि इनफरमेशन जेटानिने परिकाठामोनि व्यापार जों जथेष्ट कक सालायनाय आरो ने एडीसी नि अथॉरिटी बे कक सालायनाय महाराजा बे कक सालायनाय त्रिपुरानि सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर दंगो चीफ मिनिस्टर बायबो जों आबनो कनसाल्ट खायो जों कक सालायो दाक्ति बरकनो कैसा परमानेंट प्लेटफॉर्म रिनानि बागै जों चाइटोबै सामंताङानो अबनि बागै तिनिनि और जागाव 5 विजिट खायमाने आसो जारातिन